Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय। लोगोफोर दा आङो रेडि जादों। नोंथांमोना आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिबाय जानांगौ। आङो बिनानाव जबानिसिम थांनो नागिरदों आरो ना, इउटुबार जबानिसिम। माने फिसालानि दिनै बार्थडे, बिथाङा आंखौ लेंहरदों, बेखायनो दा आङो थांनो रेडि जादों। जों दा बिमा फिसा साथामजों रेडि जाबाय आरो दिनैथ' थार्सडेबो, बाथौआव हाबबाय इरिबाय मोनालायबाय 6थायानो जाबाय। ओमफ्राय बांद्राय गोजानबो नङा नालाय, ओमफ्राय थांगोन होनना बुंहरखानाय बायदि दा जोङो थांनो ओंखारदों आरो ना। ओमफ्राय जायफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। नै फिसाजोआ रेडि। रुमालखौ बहा मोनलायखो? रुमालखौ बहा मोनलायखो? आं हरदों बायदि मोनखादोंमोन ना। थ'दो जल्दि सुस पेन ल' मोनालायथारबाय दे गानदो नै जुथा गाननांगौ, गानद'। जुथाया बैयाव दं नोंना, बेयाव नङा हिलि, बैयावसो दङ, बैयाव जुथाया। नङाबा नै बेखौनो गानदो, नैबे गोदानखौनो बाबा बायनायखौ गानदो। हा? नाङा एखौ गाना। बाबा बायनाय जुथा दंना बेयाव, इलाय सायाव। होमबालाय बेयाव पिंक कालारखौ लायदो, थांमा पिंक कालारखौनो लाबोदो। जल्दि मोनालायबाय लोगोफोर। ओमफ्राय आंना दख'नाया बेनो आरोना लोगोफोर, गोजानबो नङा खाथियावनोखा, थाब थांनानै फैनोसै आरो। ओमफ्राय गोजांनायाबो बांद्राय खारजोबद्रायाखै, बेखौ लाबाय आरोना आङो पिंक कालार। ओमफ्राय नै दा गारि सालायबा गुसु जागोन नालाय, ओमफ्राय आङो सुइटार लाबाय आरोना लोगोफोर। अब्ला जों थांबाय थानोसै। ओमफ्राय लोगोफोर नै आङो जबा बिनानावनि न'आव सफैबाय, बार्थडे नालाय जिहेतु। ओमफ्राय नै डाइरेक्ट जानाय लोंनाय आरोना। केकखौथ' हाखांखाबाय, जोंहा लेट जाबाय आरोना, सफैगौ जों लेट जाबाय, नङाबा बिराद मोजां मोनगौमोन आरोना आंना फिसा सानैया। ओमफ्राय माथो खालामबावनो आरोना, जोंबो टाइमजों खारफानो हायासै। ओमफ्राय नै जाग्रा लोंग्रा होफैबाय आरोना जोंहा सिस्टारा। ओमफ्राय लोगोसे बेवायाबो हेल्प खालामबाय आरोना, उफाय गैया, हारसिंथ' हाजोबा नालाय। ओमफ्राय बिराद मोजां हासबेन्ड मोनदों आरोना जबा बिनानावा जोंहा। माहि नोरोम गुरै, बिराद मोजां दे बेवाया मोगथाङावबो। नोंथांमोनाथ' नुबाय थाखायोनोसै। बार्थडेनि मेथाइ सेथाइ जाखांबाय ना मामा? आङो न'आव सफैनानैसो भिडिअखौ लाफिनलायबाय। दहाय गथायजों जानाय लोंनाय जालाय जाखाय माने एकदम लानाय जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा होनो, दा नै फैनाय लोगो लोगो स्टाडियाव जालायबाय आरो डिउटिया आंना, मानो होनब्ला एग्जामाबो गैला, बेखायनो आरोना दा स्टाडि हमफैफिनबाय। दा नै फिसाजोआबो ड्रेस चेन्ज खालामना फरायबाय। मोजां फरायमा, एग्जाम गैला, बिसिनायाव फरायदों आरोना। बिदिनो जोंना फरायनायानो एखनबा बिसिनायाव, एखनबा टेबोलाव। ओमफ्राय सासे लाइफआव फरायलायबाय आरो। लोगोफोर मोनसे खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आङो। ओरैबायदि शक जादों आङो मोनसे खोथाखौ खोनानानै आरोना लोगोफोर। मानो होनब्ला सासे मानसिया आंनो खोन्थाहरबाय आरोना, जबाया 3 गथ'नि बिमा जासिगोन, ओरैबायदि दा मालाय बिनि हासबेन्डआबो दंफैगासै, डिलिभारि सम जाबाय, माने डिलिभारि जानायनि सम जाबाय आरोखि ना। बेफोरबायदि खोन्थाहरबाय नालाय, नायलाय नों ब्लगाव, दिनैनि ब्लगाव माबायदि नों मिथिनो मोनगोन होननानै। ओमफ्राय ओरैबायदि माने गावनि माने आंनि खामानिखौ मावस्रांनानै आङो नायबाय आरोना जा बिनानावनि ब्लगखौ। ओमफ्राय ओरैबायदि कनफिउस जाबाय आरोना आङो, माबोरै जाथावगौ। दाखालिसो फैदोंमोन मानसिया, आंजोंनो लोगोसे बेरायफादोंमोन, आरो आंनि सेरावनो रुम नागिरफैफिनदोंमोन। मानसिनि अबस्थाखौथ' आङो बेबायदि नुवाखैमोन। आं बिराद शक जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाना बिदिनो सानगासिनो आं आंनि हासबेन्डजोंबो रायलायबाय आरोना, जोंहा जबाया 3 गथ'नि बिमा जासिगोन, ओरैबायदि आं आन्दाजखौनो मोनासै। दासान्दि आंबो माने मास मोनसेनि बारबायानो माने ब्लग्सफोरखौ नायोआनो आरोना, माने एसे उसुबिदा जानायखाय आङो फुरा टटेलनो बन्द खालामदों आरोना, माने मबाइल नायनाय इरिनाय, आंबो ब्लगखौनो आगाराखैबो। ओमफ्राय बेयावनो आङो हयथ' मिथियाखैबो जानो हानाय, बिदि सानदों आरो। ओमफ्राय अनेक सानदों बिनि अनगायैबो। मानसियाथ' बेफोरबायदि जायोब्ला जेनेबा चेकआपआव थांनाय मानाय बेफोरबायदिनिबो ब्लग होगौमोन, जेनेबा अनेक जायो नङा होनब्ला बेफोरबायदि टाइमाव। थ' बेखौनो आङो कनफिउस जाबाय आरोना लोगोफोर, एकदम कनफिउस जाबाय। ओमफ्राय बिनि उनाव जेब्ला आङो इभिनिं टाइम दुगैखां लोबखां आङो फ्रेश जायो, अब्ला
जबानि फन फैबाय आरो ना आब' ओरैबायदि दिनै फिसालानि बार्थडे फैदो होननानै लिंहरबाय आरो ना ओमफ्राय दा आं बेयावनो बुंहरबाय आरो ना कनफिउस जाबाय आङो माबोरै बेबायदि जाखो हरखाबै दाखालिसो ओरैबायदि आंनि खाथियावनो नागिरफैदोंमोन दिनै माबोरै बेबायदि हरखाबै खोथा खोनानो मोनखो बिदि सानबाय आरो ना आङो लोगोफोर ओमफ्राय दा माने नङा माने फिसालानि बार्थडेखौ लानानैहाय थामनेलाव बेबायदि होनाय जादोंमोन आरोना बिथाङा स' सोरबाफोरा जायबोरै साननोबो हागौ आरोना बिथांखौ ओमफ्राय बेफोरबायदिखौथ' बिथाङा माने सारप्राइजबो होनो हाया मानो होनब्ला बेफोरबायदि टाइमाव स्टार्टिंनिफ्रायनो अनेक मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेप जाबोयो नङा होमब्ला थ' बिथाङा नङा आरोना प्रेगनेन्ट नङा दा बेखिनि लोगोफोर आंबो माने बिराद कनफिउस जादोंमोन खोनानानै ओमफ्राय दा आङो क्लियार जाबाय बिथांजोंबो रायज्लायनो मोनबाय आरो थांनानैबो नुहैबाय नङा आरोना प्रेगनेन्ट अब्ला क्लियार जाबाय दिनैनि बे भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय